मानसिफ्रा बुंजोब्बाय नै बे रेलनि इन्जिनाव बेयो दासिमबो सोलियो मोजाङैनो दं फट' लागासिनो बयबो नोंथांमोननो एसे खाथिनिफ्राय देखायबावनोसै आङो बे इन्जिना मोजाङैनो दं खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोदान भिडिअ बरायबावबाय आङो दिनै भियेटनामनि दालात सिटिखौ थाबायनानैनो बेरायनो नागिरदों आङो मोजां टुरिस्ट जायगाफ्राव आङो बेरायनानै नोंथांमोननो देखायगोन आं दा आंनि हस्टेलनिफ्राय ओंखारबाय आं दा थांगोरगोन केथेड्रेल चार्च बियो खृष्टानफोरनि गिर्जा न' माने देरसिन गिर्जा न' दा बे केथेड्रेल गिर्जाया आंनि हस्टेलनिफ्राय 1.6 किल'मिटार देखायदों GPS आव आं दा थाबायलांगासिनो दङ नोंथांमोननो देखायनोसै आं जेब्ला केथेड्रेल गिर्जा न'आव सहैयो अब्ला 1.6 किल'मिटार थाबायनायनि उनाव नै आङो केथेड्रेल चार्चआव सफैबायानो भियेटनामाव बांसिन मानसिफ्रानो बुद्धिज्म धोरोमखौ फल' खालामो नाथाय माखासे मानसिफ्रा खृष्टान धोरोमखौबो फल' खालामो आङो दासिम भियेटनामाव मोनथाम सिटियाव बेरायबाय हसिमेन सिटि केन्ट बेनिफ्राय दालात बाहाय गोबांथार आङो गिर्जा न'फोर नुनो हादों नाथाय मोनफ्रोमबो गिर्जा न'खौनो आङो केथलिकनि गिर्जा न'खौल' नुनो हादों गोबांथार मानसिफ्रा फट'शुट खालामफैदों आङो माने सानाखैमोन भियेटनामावबो खृष्टान दं होननानै नाथाय जेब्ला भियेटनामाव सफैयो होनबा गोबांथार गिर्जा न'फोर नुनो हादों आङो दा दालातनि रेल स्टेशनाव थाबायनानै थांसिगोन 2 किल'मिटार थाबायनायनि उनाव आङो दालातनि रेल स्टेशनाव सफैबाय नोंथांमोनहा नुनो हाबाय नै दालातनि रेल स्टेशनखौ बे स्टेशनखौ 1943 आव बानायदोंमोन स्टेशना फिसायानो गोबांथार टुरिस्ट बासफोरखौ नुनो हाबाय नै दा टुरिस्टनि जायगा जाबाय बियो गोबांथार टुरिस्टफ्रा फैनानै नायफैयो बाहाय रेल स्टेशना फिसायानो बाहाय केफेबो दङ 1938 आव बानायदोंमोन बे केफेखौ बे स्टेशननि सिङाव दाबो दङ नायदो नै माबायदि नुयो भियेटनाम हादोरनि फ्लेगआ बिरगासिनो दङ दालात लिरनाय दङ बाहाय बिराद फुराना जाबाय फ्लावार्सफोरबो दं नै बे रेल स्टेशननि सिगाङाव आङो दा नोंथांमोननो देखायनोसै प्लेटफर्म सिङाव हाबनानै गोबांथार मानसिया फैनानै नायफैयो सिङाव दखानफोर होदों रेलवे स्टेशन सिङाव नै गाननाय जोमनाय टफि आरो ओरैजाय नै नायदो फार्निचारा दंफां मुरानिफ्रायनो बानायदों माबायदि नुवाखै नोंथांमोन देखायनोसै नै माबायदि चेयार बानायदों दंफां मुरानिफ्राय नुवाखै रोंगौलै बिसोरनि खर'आ आलदा नायदो मा बानायदों बा चेयार टेबोलफ्रा दंफां मुरा थसेबो गारासै नुवाखै बेफोरसो क्रिएटिभिटिया दा आङो प्लेटफर्म सिङाव थांसै नै प्लेटफर्म सिङाव हाबोबा गोदोनि फुराना ट्रेनखौ नुनो हायो बियो स्टीम इन्जिनजों सोलियोमोन दाबो खारो सम सम माने बुकिंसफ्रा बुरजा जायोबा माने मोनसे स्टेशनसिम लानानै फैफिनो गोबां मानसिफ्रा फैनानै फट' लाफैयो ओरैजायबो दङ नै गोदोनि एकदम फुराना दालात प्लेटु रेल रड आरो रेल दाबानि सिङावनो केफेबो दङ रेस्टुरेन्ट नोंथांमोन देखायनोसै रेस्टुरेन्ट
रेल दाबानि सिङावनो नैबे इन्जिना दाबो सोलियो बयबो फट' लानाया बिजिथार मानसिफ्रा बुंजोब्बाय नै बे रेलनि इन्जिनाव बेयो दासिमबो सोलियो मोजाङैनो दं फट' लागासिनो बयबो नोंथांमोननो एसे खाथिनिफ्राय देखायबावनोसै आङो बे इन्जिना मोजाङैनो दं दाबो खारो रेलवे ट्रेकआ नायदो नै बेनो रेलवे ट्रेकआ टिकटक भिडिअ बानायदों नै सिख्लाफ्रा रिल्स शर्ट्स टिकटक भिडिअ मोसासिगोन नामा वा मोसाबाय नै बारबाय नैबे इन्जिना सोलिला दा जास्ट ओरैनो डेम'नि थाखायल' दोनदों बेहाय जाहाथे मानसिफ्रा फैनानै नायनो हानाय बायदि माबायदिमोन गोदो गोदायनि स्टीम इन्जिना rice and I will try this fish. Yeah, maybe fish. Yes, I'll try fish today. Okay, rice and fish. How much? 40k. ओंखाम फैनाय हामलामोन नै ना जाबाय आरो नै सुपबो मोनदों मा सुप थाय बियो टटेल 40,000 वियतनामिसनि कारेन्सि इन्डियान मानियावबा रुपिस 134 जायो आं दा जानोसै अमा मासेनो हांगासिनो नै बिराद गुदुंखा नै चारकलखौ सावदों बेहाय खम गोथाव जागोन बे सफैबाय आङो चुवा लिनसान सिङाव मनास्ट्रि दंगोनदां आं थांनानै एसे नोंथांमोननो देखायनोसै आङो केम्पास सिङाव हाबफैबाय नोंथांमोननो देखायनो नाजानोसै नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय सिङाव बिराद सिरि न'फ्रा नायदो नै खाफ्रानि उखुमा खाफ्रानि गोबांथार टुरिस्टफ्रा फैनानै नायफैयो बेखौ नोंथांमोनहा नुनानै माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय फुराना न' गोदोनि उखुमा खाफ्रानिनो बाहाय फुजा खालामफैगोन आं सिङाव थांला बायह्रानिफ्रायनो देखायनोसै नायदो नै दिनै आंनि साननाय बायदि भिडिअखौ बानायनो हायासै गेजेरावनो द्राम द्राम अखा हानानै होबाय आङो कमप्लिट खालामनो हायासै बबे जायगायाव आं थांनो नागिरदोंमोन होनब्लाबो आसा खालामबाय नोंथांमोनहा मोजां मोनदों होननानै भिडिअखौ आरो अन्नानै लाइक शेयार खालामनानै हो आरो कमेन्टबो लिर आरो नोंथांमोनहा आंनि इन्स्टाग्रामखौ फल' खालामनानै हो आंनि इन्स्टाग्राम हेन्डेलानो जाहैबाय ट्राभेलिं आलफ्रेड नोंथांमोनहा फल' खालाम होमब्ला आङो भिडिअखौ बाहायनो फोजोबनोसै बांद्राय गोबाव खालामला गोजोनथोंसै पिस